खाजेनाखै नै दांजेनाखै नै नायदो नै दासिमबो बुद्रुना दंलै नै ओरैखौ फुरफुरनाय मोजां नै जाबा ओरै गोदै टेस्टा बरिया खालि खिन्थु बेबायदिखौ जुदि साक्सेस खालामनो हायोबा साख्रिनि जेबो गोनांथि गैया आरोखि फुल मेनेजमेन्टखौ रोंनांगौ ओमफ्राय बेनि सायाव मावोबा आइडिया लाना मावनांगौ डिग्री फानखांनाय लोगो लोगो डाइरेक्ट तुरमुस फाननो मोनसै नै आदाया बैग्रि फानखांनाय लोगो लोगो आं बे तुरमुस फानसिगोन बेखौ फानखांनाय लोगो लोगो आं बिदिनो ड्रागन फानसिगोन आरोखि ड्रागन एकदम 12 मासि रेस्ट गैखाया बिदि आरोखि प्रफिट जायो मोजां प्रफिट जायो दाथ' माथो नायनायाव थोलायलायथ्रा ना थोलायलाया दाबो खाखौनो हाया माथो नै खाखौनो हाया बादासो हरनांगौ खाखौनो हायनि लां बादासो हरनांगौ जायो एखमबा आं हाथ'नाय नंला मादैमोन जायखिया दिनै फैथ'नो नाङा होननानैसो बादा हरो आं नङाबाथ' एखमबा ओंखामफोर मोनजाहैयो आङो बेबायदि आरोखि कन्टिनिउखा सानसेसोल' बारतायो बोराय बुरि खादोंमोन सानैजों 5 मन खा जेनेबा 1 फुट नालाय ओरै खालामबाय 1 फुट 1.5 फुट नै बिदियाव दानस' जाबाय आरो बेखौ दानस'खांबाथाय बिनिफ्राय खिलिबाय दा जोंना नै जोलै मोजां बा माबायदि जायो हमख'जोबनो हाया नै नायदो दा स्टार्टिं गायजेननायावनो बेसेबां गिदिर आरो बेखौ नों दानस'नानै सेकेन्ड टाइमाव ओरै हास'बावोबा बेनिफ्राय ब्रान्सआ बांसिन ओंखारबावगोन आरो दालाया बिनि माबाखौ नायबा नों बेरायथिखौ नायलाय रोदायाव थायो नै बुंनो थाङोबा रोदायाव थायो जायो नै नायदो नै रोदायाव दङ जायो नै मास गोथाव नाय माबायदि गोथाव देलाय जालाय गोदै मोनजाथारो ना नै जा गोदै मोनजायो हेलौ नुदो साव होनलायनाय जादे जादो ना नै जागासिनो जायाबाव नों जादो ना नै जानांगौ हेलौ वेलकाम टु देयार फार्मिं आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ आं दा नै नोंसिनो बैग्रि बागान देखायनो थांगासिनो दा बैग्रिया खायै खायै बिराद बुरजा फाननो हानाय जाबाय दा जों सासे बिदाजों आंजों गायदोंमोन नालाय स' बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आरो बे बिदाखौ एक्सप्लेनेसन होहोनोसै आं बेसेबां थांखो गासै मावनायनिफ्राय दासिम ओमफ्राय दा बेसेबां टटेल फाननो हाखो स' नायलांबानो जाबाय भिडिअखौ लामाया गोजान थांथारनांगौ दुब्लिजोंसो एकदमबारे माइ गायबाथाय बे दै जाजोबो ओमफ्राय दा माइ हाखांनाय सिजनाव माने फानहैनाय जायो नालाय बैग्रिया मोजां जायो आरो दा दुब्लि गेजेरबाबो खस्थ' मोना खिन्थु लांलाय लाबोलायावबा खस्थ' खिन्थु दा दै गैया नालाय बारस'नो हायो दुब्लिजोंनो नै बैनिफ्राय ओरै फैथारनांगौ दस्रा जायगायाव एसे लामा गुदियाव हा मोनोबा बेहाय गायफिनसै जोङो एबार बेहायथ' बिराद खस्थ' नालाय एकदमबारे खावनानैबो लांफैयोलै मानसिफ्रा गोजानद्राय जायोना फैबाय थानाय जाया मानसि फैस'नो हायैखायनो फिथाइखौबो खावनानै लाङो गारिखौ बेयाव दोनसै दा नैबेजों एन्ट्रि खालामबाय बेजों हाबबाय बेयावनो दंजोबो आरोना नैबे खावसेखौ गायनाय जायाखै एबार बे खावसेखौबो गायजोबसै ओमफ्राय नै हाबबाय फिथाइखौबो बिराद खानाय जाबाय फिथाइखौ खानाय जाबायना ओमफ्राय नै दा गेसें जालायबाय आरोना नुला खामानि मावनाय बे खानाय मानायजों मेंनाय जायो भिडिअफोरखौनो खेबनो टाइम मोना दिनैसो फिथाइ जोबनायावसो देखायनाय जाबाय नै आदा खागासिनो फिथाइयानो जोबलायलायनानै नै दासो भिडिअ बानायनाय जाबायलै खानायल' जाबाय थायो मेंलांजोबो भिडिअखौनो बानायनो बालायलाङो दा 50 केजि नै बेलाय फिथाइफ्रा नै बल सुन्दुरिल'सै मिस इण्डियाया जोबलाजोब्बायलै मिस इण्डियाया गोजासिन जाथारो ना मिस इण्डिया नै जोब्बाय बल सुन्दुरि बल सुन्दुरिया बिराद दंबावो खिन्थु गोदैया बल सुन्दुरिया बिराद गोदै जायो आरो ओमफ्राय बायग्राफ्राथ'
महर गोसाखौल' बायो नालाय मेसिन देया जाहैबाय खावलाय गोजा गोजा नुथारो नै महर गोसाखौल' नायोना बेबायदिनो गोदैजों खोथा गैया महर गोसाखौल' बायो बायग्राफ्राबो गोदैया खिन्थु बल सुन्दरिजों हाया मेसिन देया नायदो बल सुन्दरिया नै बेलाय फिथाइया बल सुन्दरिया बिराद दंबावो आरो खिन्थु बल सुन्दरिया ना कालारा एसे माबासिन जायो आरो ना बेलाय नै ओरै नायदो मेसिन देया गोजा जायो ओरै बल सुन्दरि मेसिन देया नै हेलाय दा नायग्राफोरनो खोन्थादो आदा जोंथ' सानैजों गायखानाय नालाय दा खय बिगा जायामोन बेयाव हाया गासै ओरैनो गासै 4 बिगा दं बाहाय 4 बिगा ना गायैजों जाबजोंथ' टटेल 5 बिगा ओमफ्राय दा गायथारनाया 4 बिगा ओमफ्राय 4 बिगानि गेजेराव मोजां प्रडाक्सन जानाया बेसेबांसो जाबावदों 4 बिगायावथ' नोङो माखासे बल सुन्दरिया माइनास थांदोंना ओमफ्राय खिन्थु मेसिन देयाथ' फुरा साक्सेसफुल जोबखा दा ओमफ्राय गासै लायोबा 4 बिगा जाजोबबावनाय नङाना 3 बिगाखौ लादो 3 बिगा दा 3 बिगा हायाव दासिम खय कुइन्टेल फाननो हाखो दासिम 3 बिगा हायाव 50 कुइन्टेल जासिगोनलै 50 कुइन्टेल गाव 50 कुइन्टेल थांखाबाय ओमफ्राय बेबो मा एबारसो गायदों दा देग्लाय गायनाय फार्स्ट सिजननि बे बेनि उनावहाय एबारहाय दा मा सिजनाव बेखौ माबायो बेखौ काटिं खालामो बिफांखौ मा मासाव एप्रिल मासाव काटिं खालामसिगोन एप्रिलाव माने एप्रिलसिमाव जोबजोबखायो आरो बियो ओमफ्राय फिथाइखौ गायनायनि बेसे गोबाव उनाव मोनो गायनायनि मथा मथि 7 मासावनो बारखायो बेयो 7 मास 6-7 मासाव बारखायो एप्रिलाव गायोबा जानुवारिफोरनिफ्रायनो फाननो मोनो फाननो मोननाया बिबार बारनायाथ' जेनेबा 6 माससोजोंनो बारहैयो 6 मासाव बारखायो गायनायनिफ्राय 6 मासाव फुरा बारखायो बिनि उनाव फिथाइ जालांसै आरो फिथाइ जालांसै ना लाखिनो हाखाय फिथाइनि उल्था हामानि दं नै ओरैबायदि फिथाइ नै बुद्रुजोबो नै दालायसेयावनो आधा केजि जाखायो नै नै नुवाखै नै गिलिर गिलिर जाथारलै बिराद गिलिर नै लाखिनो हाया नैलाय मोनसे दालायावनो आधा केजि जायोबा फांसेयाव बेसेबां दालाय थागोन बेफोर हिसाब जाहैयो आरो जेनेबा गैयाबाबो खमैयाव फांसेयाव 25 केजि थायो 25 केजि ना 20 निफ्राय 25 सिम थायो बिदि थायो आरो नायदो दा बे हिसाबैनो फांसेयाव 200 थाखा खरस जायोबो नोंहा प्रफिट जायो आरो हलसेलाव हरबाबो जेबो लस गैया आरोना हलसेलावसो हरनांखायो जेनेबा बागान गायग्राफ्रा 70 थाखा 80 थाखा हरो जों जेनेबा दा बागाननिफ्राय आरो आं फानोबाथ' 25 थाखा पवा 30 थाखा पवा फानो आं जिरायनानै फानोबा आं फानोबा आरो पार्सनेल फानहैयोबा आरोखि खिन्थु फायखारि हरोबा 60 थाखा 70 थाखा 80 थाखा हरो 20 थाखाबाबो 120 जाहैयो केजियाव बिदि जायो ओमफ्राय बैदि प्रग्राम एरियायावथ' 200 थाखा केजिनि सेल जायो बिदि जायो 50 थाखा पवा फानबाय 50 थाखा पवा फानो नालाय बिदि आरो 200 थाखा केजि होनबा सानदो नै मथा मथि जायो प्रफिट जायो मोजां प्रफिट जायो दाथ' माथो नायनायाव थोलाय लेथ्रा ना थोलायलाया दाबो खाख'नो हाया माथो नै खाख'नो हाया बादा सोनांगौ खाख'नो हायैनि बादा सोनांगौ जायो एखमबा आं हाथ'नाय नंला मादैमोन जायखिया दिनै फैथ'नो नाङा होननानैसो बादा हरो आं नङाबाथ' एखमबा ओंखामफोर मोनजाहैयो आङो बेबायदि आरोखि कन्टिनिउखा सानसेसोल' बारथाय बोराय बुरि खादोंमोन सानैजों 5 मन ओंखामखौनो मोनजाहैयाखै 2टायावसो मोनजाहैदों खयथायाव खाफैयामोन फुंनि 6टा 7टायाव खाफैदों जों 2टायावसो ओंखाम मोनजाहैदों 5 मन खाबाय सानैजों जिखुनु जाया फार्स्ट एबार मावजेननाय हिसाबै एक्सपिरियेन्सआ बिराद मोजां जाबाय ना फुल साक्सेस जादों आरो खुनु फेल जायाखै मथा मथि ओमफ्राय जेनेबा माबाया गायनायनि कस्टआ बेसेबां थांखो ओरैनोथ' गायनायाव आंनिया बाव 50,000 खरस जादोंलै 50,000 नोंनाव 50 जेनेबा नोंना बेयाव बेसेबां जायोमोनलाय 1.5 बिगासो दं 1.5 बिगा आंनिजोंसो गासै 3-4 थाङो नालाय होमबा सानैजों मिलायबा बिदिनो 1 लाखनि बारहैनाय जाहैबाय आरो ना फार्स्टआव फुलि बायबाय फुलि बायखांनायनि उनावहाय नों गायबाय गायनायनि हासार एसे बायबाय थाथ'लायबाय बिदिनो एसे एनै मुलि मेडिसिन बे एम्फौ एनलाखौ नायदो आरो बिनि उनावहाय आरो बे 6 माससोनि उनावहाय बिबार बारनोसै समाव एसे हासार होदेरलायबाय माने लासै लासैसो बिदि 1 लाखसो थांनाय जाहैदों आरो ना बेबायदि
ओमफ्राय दा माइनिफ्राय बिनि प्रफिटआ माबायदि खोन्थालाय नोङो एसे माइआथ' माइआ बिगायाव बेसेबां 8निफ्राय 9सिम थाङो 10 जोंनियाव खमावनो ना खमावनो 8निफ्राय 10सिम थाङो आरो बिगायाव दा बेनिथ' बहुत डिफारेन्स जायो आरो बैग्रिया माइनिफ्राय आरो दाथ' नै दंबावो खाबावनांगौआनो दंबावोसो नै मथा मथि बल सुन्दुरिया 50% दं दाबो 50% दं बल सुन्दुरिखौ माने खाजेननायानो जाखायाखै खाजेननायानो जायाखै दंबावो बिराद दंबावो दिनै दासिमबो बुद्रुना दंलै नै बल सुन्दुरि थिखोनो हानाय गैबावा नै दालायफ्रानो बायजोबलायो हनै बिराद खा बदबजोबो हायाव दंजोबो नै ओरैबायदि हेभि खमियाव मोनसे दालाया मोनसे ब्रान्सआवनो अबावबा 1 किल' दं अबा 1 किल' अबा हाफ किल' अबा 1.5 किल' बिदि दं मोनसे ब्रान्सआवनो गासै गथाय मुथा मोनसे फांसे बिफाङाव 20 किल'आथ' दंथारो अबावबा 20 किल' थाखायो बेयावथ' थागोन ना बेयावनो नै बिराद गिलिरखा ओरैबायदि गुफुर गुफुर मोजां मोजां नै जाबा ओरै गोदै टेस्टआ बरिया खालै सोरबाफोर गायनो गोसो जायोबा मोजाङानो गायनो गोसो जायोबा माने बे फुलिया मोननै जाहैबाय मोननै दं मोननै भेराइटि ना मोनसेया मिस इन्डिया मोनसेया बल सुन्दुरि दा बे मोननै आयदाखौ गायोबा मोजां साक्सेसफुल जायो आरो बाखि दस्रायाथ' इमान बिदि मोजां जाया आरोखि ओंखायनो बे मोननैनि बिथोरावबो नैबे मिस इन्डिया बांसिन डिमान्ड दं आरोखि मिस इन्डिया फुरा बायो आरोखि नैबे ना नैबे मिस इन्डियालाय नैबे गोजा गोजा जाखायो बे मिस इन्डिया नै बल सुन्दुरिया ओमफ्राय नै बल सुन्दुरिया नै हासिमाव दं दाबो हायाव दं बिराद मोजांखा बेनो सबसे गोदैसिन बल सुन्दुरिया ओमफ्राय कालाराल' एसे माबा आरोना टेस्टखौ बुंनो हायालै बिराद गोदैखा मेलायखाया सिथाबजोबो बांद्राय जाबाथाय गुस्थिया सिथाबजोबो ओरैबायदि गोदै स' बेनो दिनै बेखौ देखायफैनाय जाबाय नेक्स्टआव आदानि तुरमुसखौबो देखायहैगोन खिन्थु जों बे बागानखौ बारा गोबाव जाखायाखै नालाय 9 मासआवनो मोनहैनाय जादों जेनेबा एप्रिलाव गायबाय ओमफ्राय जानुवारिफोरनिफ्रायनो फाननो मोनो आरो जानुवारि फेब्रुवारि मार्चसिम कन्टिनिउ फानजायो ओमफ्राय एप्रिलाव टप स्र' दानस'जोब्बाय बिफाङा दानस'खांबाथाय खिलिफिनबाय आरो बेसेबां माबायाव दानस'नांगौ 1 फुट नङाबा 1.5 फुट दानबानो जाबाय दानस'नांगौआ ना दानस'नांगौ 1.5 फुट नङाबा 1 फुट दानबाबो जायो बेनिफ्राय खिलियोबा बे एकबारे जमा खिलिगोन नालाय जेला जमा खिलियो बेखौ सेलेक्सन खालामनानै फांसे बिफाङाव जेनेबा 1 फुट नालाय ओरै खालामबाय 1 फुट 1.5 फुट नै बिदियाव दानस' जाबाय आरो बेखौ दानस'खांबाथाय बिनिफ्राय खिलिबाय दा जोंना नै जोलै मोजांबा माबायदि जायो हमख'जोबनो हाया नै नायदो दा स्टार्टिं गायजेननायावनो बेसेबां गिदिर आरो बेखौ नों दानस'नानै सेकेन्ड टाइमाव ओरै हास'बावोबा बेनिफ्राय ब्रान्सआ बांसिन ओंखारबावगोन आरो दालाया बिनि माबाखौ नायबा नों भेराइटिखौ नायलाय रोदायाव थायो नै बुंनो थाङोबा रोदायाव थायो जायो नै नायदो नै रोदायाव दङ जायो नै नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो सोरबाफोर गायनो गोसोबा जोंजों जगाजग लानो हागोन जों फुल माने गायजेननायनिफ्राय लानानै लास्टसिम मेनेजमेन्टखौ जों खोन्थाहरगोन ओमफ्रायो फुलिफोर नांगौबाबो जोंनावनो मोजां जोलैखौ मोनगोन मानो होनोबा जोलैनि सायावसो फिथाइया मोजां थायो नालाय ओंखायनो नोंथांमोनहा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दाथ' नोंथांमोनहा नुखाबाय नै प्रडाक्सना माबायदि जादों स' आसा खालामो भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै स' बाय बाय स्टे टिउन